अच्छा अच्छा अनि हामबाय सिनि जत ककबरक चैनल सिनि मीडिया रंनो तिनि सिंगरो आनि सरकारी ऑफिस नि चेम्बर नो कैसा प्रेस मीट माखलाइका नरक जतनो सैमानो सिनि मीडिया बाय ताकुक सं खानांखा सिनि ककबरक साल हुंजागो नियाखाबा फिल ब्रुइसिसनि 47 years त्रिपुरा हापां बाय कसिजाक मानि ककबरक ओचिनि लैंग्वेज नो ओ साल नो जों खातुं खाजनि बिसिंतै सिनि TTADC बिसि ब्रुम ब्रुम ख्लाइमाने आहायनो जों खानाबुसुं ख्लाइनाय पुइलाव चिनि सामुंबुतांनाय थिक याखलि एकाडेमी नि गानानि सिमि आरन सिमि जों कैसा हिमबतक रसामुं मुसुमुं चिनि स्टूडेंट्स रक गार्जियंस रक ऑफिसर्स रक न जतनो तुइनाय कैसा हिमबतक हिमैनाय आख्लाइनाय खुमपुइ चिनि स्कूल गाना तैखायसों नय एकंगो हलो फाइनाय सिनि आ हिमबतक पाइनाय और अकक साथै क्लायो जे उ जे हिमबतक पाइमानि परे और जों गोबांमा चिनि चीफ गेस्ट ऑफ ऑनर ताइ चिनि ऑफिसर्स रबो ककबरक सालनो तुयै चिनि गोबांमा जे जों बिसि ब्रुम ब्रुम खाइ फाइमानि बा ककबरक जों तिनि 47 बोसोरनि परे जों बुसुक जरति ककबरक मानमानि परे जों ककबरक डेभलपमेंट खा ककबरक चिनि मानि ककनो जों बुसुक जरतै चिनि हास्ते हापां इया खाइबा भारत हाकतर इया खाइबा चिनि हायुं कतर चिनि कक थाइनो जों बुसुक जरति डेभलप खाइमान खा आबरनो तैनाय जों चिनि नग्राय रंनि बुकुक्तै बंनि खुक्तै जों खानालायनाय आबनि बिसिङावबो चिनि गोबांमा चिनि स्राय रंनो विशेषकै स्टूडेंट्स रंनो निनि क्विज प्रतियोगिता ओंखा खेला दुला ओंखा आबरनोबो जों खाना बरम या फरमान बिसिंतै जों प्राइज बो रिजांनाय आमा हाइकेनो खानानि चिनि ककबरकनि साल जों खाना पालायनाय आबम बागै नंनि बिसिंतै अ गानाय गिनिनि चिनि खाजानि दाखुक्तै बुकुक संनो खानानि फुंनि 7:30 7:30 जत्तनो चिनि तमो स्टूडेंट नि चिनि जारा गार्जियंस रक जारा चिनि कक मानि कक न हामजांनाय रंनो जों बाय बाक्सा खाना अ हिमबतको हिमफाइना बागै नंनि बिसिंतै आं कबगो एज ए एम एडुकेशन एंड ककबरक डिपार्टमेंट